everyone, so welcome back to my channel. To nangtamanko ang begadang video ni jeb sebo gese gebjeng khulungna khojasi honnai thabai. To dinin vlog ko nailangbai thado. Maba vlog mane maba video khalamnai jayo. Dinin vlog ko naidो आरोना ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों to नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नै बेवहाय खान्थाल थाइसे दङ आरोना बारनिफ्राय लाबोनाय बेवहाय जमा दोनदों आरो बेखौ दायो दाननोसै माने बुरनोसै आरो खान्थाल गोमोन गामला बरियानो जोमैया जि मोजां नुखादोंलै आयै खिरखिनिफ्राय जि बरिया नुखायो साजन साजन ओ मेरे साजन गयफोराव गायजा गयाखैसो गयजानिया गयफोरनाव ना फैसा दोनना गाय दुरगुराव गायगोन आं दा बेलासे जा जालाय guys mau naik sih ini apa ini kantal bodeng खान्थाला ini फिसा टुकलु खान्थाला फिसा माबा थुनस बे ब्लाजार जाम जाखै मुरिजो जागोन नायगा जां जाया आं खान्थाल जानबाय खान्थाल जानाय गारबाय आं मुरिजो जानाय मुरिजो जाला खान्थाला गेसाव गायसिनो गेसावनि खान्थाला इथिं हामा जादो ओमफ्राय किदा जागोन टुकलु फिसा हामदो जाना हामदो इखो जागोन ना मागोन दा सोर नोंसोर फिथाइ मायाखो मा होनगोन जागोन हा अ जागोनथ' दा मुरिजों लगायना जेबो बराय जागोन बांगालफोरना बायदि बराय गोथाव जागोन दा lo kala चंद्रमुखी लाक अयो फिसा जि मोजां जाना होनदोंलै माबा खान्थाल माबा जाग्रा मुरिजों जाग्रा बराय Hey, how are you? Why did you come in? Oh, okay. So guys, lang isi juga. ये कौन है जानता है? ये हमारे क्या बोल रहा है ये चंद्रमुखी का सेकेंड पार्ट कॉपी है. Media yang apa lagi? Hati. Mau dengar? Hati roh. Mau. Hati. Diklu ada. Jadi diklu yang dulu. Hatiku mau udah mau kamu udah kenapa? Hatiku mau buah. Kalau hati ini kamu guna ini. Bro. Mau habana video belar berdua dah kayak mata. Mama itu lah deh. Wadah nggak selama ada. Lah kasih gue itu wizard sunat. Nama nggak mana siapa ini. Mana? Hati tidak. Tapi mebel itu semua. Sir. Raja sering begini. Raja. Dari dulu kan itu raja anak itu. Udah. Kari itu kita pola na. Pola kari utai nilai coba kod disita biasa udah. Ocho. Jangan dari. Oh. Babu. Kerasin bikin korban lo jasa bilang. Kerasin. Kerasin hoy dah hoy udah. Kolai kalau amat dongkol nalek kerasin oleh boleh kalau. Ayo murah di Hah?
और ये है हमारी फादर जो अपनी ड्यूटी से 2 महीने के लिए छुट्टी में आया है। तो आप लोग वीडियो को एंड तक देखिए। हाग्रा थैनाय मुलि होदों नै आइ बेखौ कपाखौ खुलिदों माखौ हाग्रा थैनाय मुलिखौ ना Pasti. Bazain ra. Hagra teh muli. Ini sepuna lah mana mana yo. Wong ada iku. Ya hu, hagra teh muli. Ayo pun sini mesti. Mana nak yo se. Tak sama. Mudah kan no adi dia. 미친애 너 아토로다 랑랑. oi ne obi ai ai sene ba. Ini bisa terai. Ai ini botol. Makanan gitu. Ini pai bakal lo. I dia mama yo semua. Ini bis muzang. Oblongo. Teks na lagi ni. Kan gusla kan lagi ning la khap la subgun nei bedi gesum jaga nei bedi. Nei nala. Da to seuna ne bara kita saka datai manan ro. Egrta daro barta zamana ne na beta gesum jaga pagan. Oh my god. Naga samjana kisna garanda. Kubaine ma ting be la bere ba bere bere kan pala oi. Bere huna ni. Ai ni bere ba lagi. Bere ba sa. Bere ma ba la ni. Tingli bere na mane be. Tingli bere da ne. Rolai ang no su bori ba orna ba seska. Sirnar. Sirnar. Apa? Hah? Nei bere ba saya baba ya. Tingli bere mo ba la re. Baba ko bolu bai. Langsung mau bere ba thalana. Abe? Mau bere dong na sana. Sathalaya malayane. Silana wana जोङो एकदम खावलायखौ खामजानो गिनानै साथालालायनाय सिख्लाना wana जोङो एकदम खावलायखौ खामजानो गिनानै साथालालायनाय मा होनदों नोङो बा सिख्ला जालायनांगौ नामा सिख्लाफोरासलायो सान्दुं नङा माथो अ लायाबा गरमफोराव सान्दुंफोराव गोसोम जाजोबबा Abino. Munyo. Mando nggak Abino? Mulai. Mando. Munyo aja. Oh, munyo mereka siapa? Dukita. Si gorom. Tak asing tak? Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. Oh, missing. Missing gaya nih. Ya, zunting huna beri mendung deh. Mana apa ya ini? Kapan malu malas? Kasih nak bodoh mendang. देखो इधर अरे तेरी ब्लॉग देखती है मोना भाई लड़की लोग ये कौन है बोलता है ये है मोना भाई बोलते हैं मैं देख रहे केरासिन फानो जाहाजा नै केरासिन फानो जाहा केरासिन लांबायनो नै कैजोन बथल हाग्रा थैनाय देहु खान्थालैनि जागोन र' दायो माबादो बरियानो मिसिंग नहीं है का यही से काम चलाना पड़ेगा ना ये मर जाएगा अभी कितनी देर की बात मुझे क्या पता है नहीं पता इसको नहीं मरना ये अरे ये ऐसा होता है कि सुंदर होता है फूल में नहीं देना Ini pinu kasih kita, pinu kau itu sana ida, hah? Wah, itu nak apa? Oh, satu boleh.
कितने देर के बाद ये मरेगा? 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा, 24 घंटा, 6 आवर्स। तू बोलता है 26, देखती हो 26 या बंदा पागल हो गया है ना? ये बंदा पागल हो गया क्या? गर्म में क्यों आता परियासा? ब्रिया गर्म में क्यों आता परियासा? बोरमाया नांथाबाय नामा? बोरमाया बोरमाया जागोन थिं आइना फुथारनो नागिरदों नामा बोरमाखौ? बोरमा मासेखौ नायलाय खाथि खाथियावनो सारना होसोबायदांलै बोरमा। हरफोराव लांनांगोन बोरमाखौ। लांगोन र' बिदिबा लांगोन र' बोरमा नामा? मुथिं लांगोन दा इखौ हमलाय देलाय बोखारना होला अब। ये गाइस ये हमारा ग्रैंडमदर है और ये हमारा सजिला को सिस्टर है। ये अभी बहुत बूढ़ी हो गई है, सूली भी पक गया और इसका ये क्या बोलता है वो बुढ़ापा वो इसके साथ नहीं रहता है। ये ज्यादा दोनों के साथ इधर दिखाओ। ये ज्यादा शराब पीते हैं ना इसलिए। हाँ इसलिए इसका बुढ़ा इसे छोड़ के चला गया। ये ज्यादा पीती है ना। बोरमानो जाहोलाय बोरमानो मोनसे जाहोलाय मोनसे जाहो। मोनसे जाहोलाय आखाइदो जाहोब्रा मोनसे। जायोब्रा मानो जाया जानो जायोथ'। बेगरखौ बोखारना बेगरखौलाय मानो जानो इसोरलाय? जादों जायोनो र'। हेथ' बारा जाबा गरम नांगोन थैगोन ने। मोनसे दोंना होलाय? दे फुख्रियाव बारजुम मिले यावथ' दुगैबा आं सेस मान जुगमाला जुगोन दा। ओ गाइस इसका व्यू देखो गाइस, वाओ। और दे दियल माटा बुनल इसको दिखाओ। ये देख माने मन हाग्रा खालामदों फुख्रिखौ। फुख्रिया मान हाग्रा जाबाय दा रावबो दुगैलान्दां फुख्रियावथ'। सोर दुगैनायखौ नुला दख'। दुगैनाय जायगायानो गैला दख'। माबा खालामजोब्बाय हाग्रा जाजोब्बाय। बुदि हाग्रा जाजोब्बाय। आं थाबासो दुगैबाय थायोमोन। वारे वाडेंगल कर रहा तब से। ओइ नोंनि आथिङाव होन दे नों थैनो थांगोन। हाँ मर जाएगा तेरे पैर में लगा देगा। nih murid lo kada kan katana yummy lah bobo maaf ya masa ada muri kantal ketau na sana ketau isa sesi haba mau deh ini danger haba mau mulai company na aku bagus punya do engkau tahu kerle iya lagi nih detik saya ini ada mau apa ya harga sendiri sana selai yang ini biar mana gusung na slup sana hamda dah sana dilai gotaw baru gotaw jadi gotaw nere goro-moro kantalan teman gusung bosan nggak tapi kalau mau pakai nama mana ya तो गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थैंक यू सो माच आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान फैदों थ' नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो आरोना थ' फैनाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय